दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद माने माखासे जानानै खान्थि आदबफोर नैबे जि दख'रानि बेफोरखौ दख'रा जोङो सिङाव थानाय फोरोंग्रोगोन। मोनफ्रोमबो बेनि उनावहायसो गामिनिफ्राय गेलेनाय आरो फरायसालिनिफ्राय हाबाफारिखौ 13 बोसोर लागोन। बैसोनि सिंनि दा बेवहाय फरायसुलि नोंसोर फरायसाफोरखौ गासैबो लानानै जेसेबांखिनि दिनैनिफ्राय जोङो बाहागो लानो हाफैदों, फोरोंनाय जोलुर फोरोंनाय मावबादा माने बेखेवनानै गेलेनायाव दिनैनिफ्राय माखासे मास मोनसे सिस्टेमफोर थायो, हयथ' फोरोंथाइ जोङो होनो मिथिया जानो नागिरदों। हागौ। आरो बे फोरोंथाइनिफ्राय जोङो हिन्जावसाफोर जों माखासे खान्थि सा 14 बायदियैसो जोङो 15 आरो हौवासानिफ्राय सा 14 गेलेनांगोन, 15 होमब्लासो जों साफा गोख्रों साफा मोजां गेलेगिरि हिसाबै जों सायख'जागोन। गेलेगिरिफोरखौ सायख'नानै जोङो बेनिखायनो जिल्ला लेभेलाव जोङो बेखौ जेसेबांखिनि गेलेहोनो थाखाय सारमोना बादायलायनो थाखाय नोंसोरखौ जों लानो बुजायगोन, नागिरदों। बुंगोन उद्देश्यआ जाबाय आरो दा माखासे आदब खायदाफोर गोबां फरायसालि खोन्थागोन। फरायसुलिफ्रा दा बे जोंहा खायदाफोरखौ गोबां माने जिउनि राहा लामा दानायाव गोबां आनज्रायना दङ। साफ्रोमबो दा बियो सासे बल गेलेनाय रोंखा बिदिनो राखा गेलेगिरि बल महरै गेलेनाय भलि सायख'जानो गेलेनाय थाखाय जों क्रिकेट जेब्लाबो गेलेनाय जुजिनांगोन। जों मिथिगौ जे बेनिखायनो बेफोरो सोलोंथाइनि दिनैनि मोनसे जिथु बाहागो, बाहागो लानाय जाय बाहागोनि हाबाफारि, गेजेरजों सासे फरायसा उन्दै समनिफ्राय जुदि गेलेनाय बेफोरबायदि आयदाफोरखौ गेलेनाय आयदाफोरखौ जुदि गोख्रों हिसाबै लालांबाय थायोबा गावनि आथिङाव गसंनो हायो आरो गावनि आथिङाव गसंथानायजों लोगोसे गावनि जिउ दानो हायो। बिदिन्थि हिसाबै जेरै जमुना बर' बिदिनो हमना ला बर'नि गेजेराव गोबां जोलुर गेलेगिरिफ्रा बिदिनो उन्दैनिफ्रायनो गेलेनानै दिनै मुंदांखा सुबुं जानो हादों आरो गावनि आथिङाव गसंनो हादों। बेनिखायनो जोंबो दिनै बेलसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिङाव थानाय 13 बोसोरनि बैसोनि सिंनि हिन्जावसा आरो हौवासाफोरा जाहाथे दिनैनि बे फोरोंनाय मावबादानि गेजेरजोंनो बिथांमोना मोनसे समाव गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो आरो गावनि थांखिफोरखौ सोलोंथाइ लोगोसे लांफानानै जोलुर बादायनायाव साफा साफा बेलसि ओनसोलनिफ्राय साफा साफा सुबुं उजिनो हायो, बेखौ जोङो आसा खालामदों। आरो बेनि गेजेरजों जोङो बेलसि दख'रा आरो दुलाराय बर' माहारिफोरखौ खावलायदों जे आथिखालाव गोबां गामिफोरावनो बिदिनो जोलुर बादायलायनाय एबा जोलुर गेलेनायफोरा गोमालांनो हमदों। बैफोर गेलेनायफोरखौ गोमालांनायफोरखौ जाखांहोनो थाखाय जों जेरैबायदि उत्साह जादों, जेरैबायदि जोङो गोसो होनानै दिनै हमना ला मावबादाखौ बेखेवदों, थिग बेबायदिनो मोनफ्रोम गामियाव हमना ला फिल्ड दङ गेलेनायनि थाखाय, बैयाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेहोनानै बिसोरखौ माने गेलेहोनानै देहा गोख्रों लाखिनायजों लोगोसे बिसोरनि जिउनि थांखियाव गसंहोनो थाखाय अरायबो जों नाजानांगोन आरो अरायबो जों नाजायोबासो गथ'फोरा गावबा गावनि थांखियाव गसंनो हागोन। जों बेखौनो दिनै बेलसि दख'रा फोरोंदों। नैबे जे गथ'फोर जोलुर फोरोंनाय बेवहाय फोरोंगिरि नोंथांमोना लाबोदों? फोरोंगिरि हिसाबै जोंनाव सानैसो बिदिनो कर्स लाखानाय जोंनि दख'रानि सिङाव थानाय मावथि बिथांमोन दङ। दा बे बिथांमोनखौनो जोङो बेयाव सोसननानै बे गथ'साफोरखौ फोरोंथाइ होनो थाखाय जों नाजादों। बिथांमोना जोंनो सम होगोन होननानै बुंदों, बिथांमोना हाजासे सम होगोन आरो बे मास मोनसे समाव बिथांमोना मोजां फोरोंथाइ होनानै जाहाथे इयुन समाव जोङो दावगालांनो हायो, बेखौ जों आसा खालामो। बे बेलायाव जों एरिया हिसाबाव मोजां गेलेगिरि ओंखारनायखौ जों लुबैयो, जाहाथे बेजोंनो जों गावनि मुं लाखिनायजों जोंनि बेलसिरि एरियानि मुं लाखियो आरो लोगोसे गाव सिनायथि होयो। गेलेनायजों गोबां खामानि मावलांनाय जों नुनो मोनदों, जेरैहाय बेनिफ्रायनो माखासे सार्भिसफोरबो मोननो हादों आरो माखासे गावखौ फसंथाइ हिसाबाव लाखिनो हादों। दा जों नुनो मोनो जे माखासे लाइमोनफोरा ओरैनो थायो, बेबायदियाव बाहागो लायोब्ला बिथांमोना समाजारि बेरेखा हाबाफारिखौ मोजां लामायाव फैगोन होनना नोंथाङा फैनो हायो। बेजोंबो बहुदखिनि गेलेनायजों जोंबो खामानि मावलांनो हायो। दा जिहेथु गरम बन्द' फरायसालिफ्रा बन्द' जागोन, बेवहाय माने फरायसाफोरा नैबेयाव बाहागो लानाय बाहागो लानाया मोजां। दा बेनो बाखि समावथ' फ्रि टाइम मोना, बे समावनो माखासे सोलोंथाइ लानो हायो। जिहेथु जोंनि फरायसाफोरा बे मोनसे सुबिदा होदों, बे सुबिदाखौ लाफैनाया मोजां। दा नैबे कचिं जि फुटबल कचिं बेनि गेजेरजों मोजां फिथाइ थायगोन होनना नोंथाङा सानो? सानो बेजोंनो आरो गोबां नुबोदोंबो, बेजों गेलेनानै मोजां मोनसे पजिसन लानो हानायखौ नुनो मोनो गेलेनायजों।